I love you, Aabwo. I love you. I love you. I love you. I will marry you. I believe in you. I will marry you. I believe marry you. बरिया आरो इंलिशनि मा मा रोङो खिथालाय हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नोंथांमोना गोसोआव दंना गैया आं मिथिला बाट सिगाङावहाय नैबे भिडिअखौहाय आं आपल'ड खालामदोंमोन बोसोरनै जाबाय खोमा ओमफ्राय बे आबौआ आंखौ आइ जादो होननानै मोखाङाव आइ स्टेर बेरदों होननानै खोनानानै बेस्रा जोंहानाव फैदों आरोना आंखौ नायनो थाखाय स' आंबो बिराद एक्साइटेड आबौखौ नायनो थाखाय स' नोंथांमोनाबो जुदि एक्साइटेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय गाइस आरो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला आं दानो थांनानै देखायनोसै थुदो बिदिब्ला आबौ फैदोलै जालै आबौ फैदो आबौ फैदो जाहा आबौ फैदो आबौ मा खबर मोजां बिराद गोबाव जाबायमोन नोंखौ लोगो मोनैया ना आबौ आहासो हामालै आबौ खबरा र' आं जना लाग्रोनानै आरामसे रायलायगोन जोंहा आबौजो आबौ ओंखाम उखैबाय नामा नोङो ओंखाम जादों हा एखे ओंखाम संनानै जाबोदों दालि ओंख्रि सोर संखो आं संजायो हे माथो मेगन नुवाबो नोंबा बोरैथो सङो बिदिनो संजायो एसे नुयो खोमा नोङो एसे सान्दुं मोदा मोदि मोनोलै सान्दुं गोसाबा ओमफ्राय दा नुदों ना नुवाखै आंखौ नुदोंब्रा नुवा जायो मा नुदो आं मा कालार होमबा आं मा कालारनि गस्ला गानदो दे आबौ आं सेरेबसो लायोब्रानो आं सेरेबसो लायोब्रानो सेरेब माहा मोननोलै इयाव सेरेब हारसाफोरनि जायगायावलाय ओइसिं दंब्रा अबेयाव बेसेनि लोंगोन नोंलाय लाबोलै 20 थाखानि सेरेब आबौआ सेरेब लोंनायखौ दाबो गाराखै नामालै आं गारालै हा सेरेब गारबा दाहालागि नंगौमोन नोंसोर आंखौ नंगौबोथ' र' बाबा मामाया अबाव थांदों मामाया दखानाव ओमफ्राय बाबाया माहा थांदों बाबाया अमा साप्लाय लांदों दे डिमापुराव दे लांथों इसोर दे आबौ नों सेरेब लोंमानोसै होमबा आबौ नों गोसोआव दंना नोंबो भिडिअ बानायनायखौ फट' मासे मिनियो मिनिसै नामा गफुरनि आलासि जानायफ्रा गासिबो बाब नोंसोर जेरावबो नुबाय इनलायो बिसिनियाबो गवालपारानिया नोंखौ फन हरनाय सोरखौ फन हरनाय आंखौ फन माबानो मनाय बोराय नोंबो मनायनाव माबादों हरदोंब्रा फन हरदों दे होननानै खानायाबो बारा फुराखैथ' नोंनिया मालाय बे रोंथारा आबौआसो बोरायथाराखै दा आबौआ बेसे बैसो जाखोलै आबौ 90 जाबाय 90 नंमारगौ नंगौब्रा आर्मि फौजि राइफल गावलायनायालाय गोदो बा नों गावदोंमोन ना माथो सेरेब फाननाया बैयाव फानो खिन्थु जोंहा मामानि दखानावनो फैग्रोबायलै आं दायो दखानाव फैदो आरो गेट खाथियावनो ओरै जोंहानि गेटआ बेनो मामानि दखाना बेयो ओमफ्राय आं दा मानसि नागिरना मोनाखै सेरेब लायनो थाखाय आंथ' लाया दखाना इयावसो नालाय सक गेजेराव ओमफ्राय आं बेबायदि मादि थांनो होननानै माबायाखै आरोना मेगन सेगन बुजोब्बाय आंखौ दासो सिखारदोंना आङो नै जोंनि गामि खाथिनिबो सोरबा जोंहा मामानि दखानाया आयु माइसि मोजां सान्दुङा गाइस जा बाजिया गायना दोननाय बिबार नै आंनि फेभरेट कालार स'
जल्दि हामना हो नोंनि बायसा साइज जाथो आङो बिबार आबौ सेरेब लाग्रा मानसि नागिरना मोनाखैलै थगायथिबाय आबौ लोमजादोना आबौ सेरेब लायनाय मानसि लोगो मोनाखैलै आदाया फैबासो मोनलोंसिगोन ना आबौ नोङो बहा थांदों बेलाय मानसि दोनहैदो मुलिखौ खेबसे लाबावनांगौमोन मुलिखौ लालालै लानो बासो मा लायाबा राननाय नङा गाराया आबौ आंनिया मोखा दाग जाजोबदोलै आइ सिथर बेरनानै आइ जादोंनो बे बुस्थुआ मोखांफोरखौ मानसिफोरखौ गाज्रि खालायोलै दाग थागोन ना थायाबा थानाय नङा मोजां माबा थानाय नङा ना थाया थानाय नंमारा थायालै ब्रासफोरजों मोजां ओरै खथा मुलिखौ फोनना लाबोनदो फोनाखै मुलिफोर नांगौ मा आबौआ मा जानानै थाबनो बोरायाखै बेखौ बुं बै गोदो उन्दैनिफ्रायनो नुबोदों आं नोंखौ बेबायदिनो बोरायाखैबो बेबायदिनो दङ सोरद बावदोंसो लोमजानानै दाख्लै सानब्रै ओंखाम जानो हायाखै खरना बिजि सुदों लोमजादों दहायबो फुङावनो 10 थाखा लोंबायलां नोंलाय बेरे फुंजानो लोंखायो होमबा ब्रास लोङो आरो फुङावनो दाउला माबान ट्रेक्टर खुंबा दबफुं सिखारनानै बासन बाथि सुबाय ओंखाम संबाय दालि नै आरो दा मोनानि संखानानै दं आंहा गहपुरनि माबानि कामरुपनि आबैया मा जाखो खबरा जानो नोंनिया कामरुपनि आबैया मा खबर मिथियालै आं नोंखौ खबर हराखै माथो नोंखौ खबर हरनो होदोंमोनलै आं सिगां भिडिअ'हा खबर हराखै नामा हराखै दुखु जाबायलै जरैनो आबौ सा लोंनो हेद लोङालै बेखौनो लोंगोन आंहा मानो सा लोङा गाज्रि बुस्थुखौसो लोगो नोंलाय हा मानो सा मोजां बुस्थुखौसो लोङा आरो बिखौ सेरेब लोंनानैसो एसे मोजांसिन मोनबोबाय आंहा सेरेब लोंनासो गादो लोमजानानै गगा मोननाय मोदोम खुखु खाख्राब गथ' मुलि जादों सेरेब लोंबासो गादो आरो ना जुमाय गोथां बायदिसिना लोंना मानानै सेरेब लोंग्रा मानसिया होननानै होमबासो जाबाय आरो ना होमबासो देनजारानो आबौआ आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नायखुमालायो मानसिफ्रा हिनजावफ्राबो बिजों हाया रावबो होनबावलायो थास' आथिं नागिरनानै थास' आथिंबो नागिरबाव नोङो थास' आथिं बिबार माबानानै सायलायो आरो थास' बिथ'रि बिखौबो सायो निस्लायो बिगुरखौ देनजारानोलै होमबा नोङो बिराद देनजार बाथोन बायदि लाथार दै आंनो थास' आथिं सायनो रोंबावा थास' बिबार सायनो रोंबावा खानानै लोगो लोगो सायनानैसो सान्दुङाव दोननांगौ होमबानिया सेलायनो मोजां स्लिप स्लिप टाक्लु बायदि नुथारबायलै आबौ आंखौ बोरैबानो मोखाङानो दाग जाजोब्बाय नै खोनाहैदों बेखायनोथ' नोंखौ माबादों मारै खोनाहैखो नोंलाय नङा जों गामिनि मानसिफ्रा खोन्थाहैदों गेमस्रिया न'आवनो लोमजानानै दं बेथ' ओमफ्राय आं बै सनाजुलि दखानाव आं फिसौखौ नायस्रांथांसै नोंनो सोर खिथाहैनाय गामिनि मानसिया माबा आसारि मोनानो होनदों गेमस्रिया लोमजानासो दं इसोर होमबा मबाइल भिडिअ नुनानै मिथिबाय खोमा आंनि आरो जामा मे लासिं सिं माबा सेरेब लाबोदों सेरेबाबो इदि बथलावसो हरोलाय दाबा नै आबौनि थाखाय ना गोरान बाथोन एसे होबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सेरेबा माजबाराव फंबायखौबो नायनो थांला नोङो फंबाय नोंनि फंबायबो दं नामा दादि सुकुरा आंहा असे फंबायनि माबाया आबौ सुकुरा
guys नोंथांमोना गाज्रि मोननाङा जोंहा आबौआ जाहैबाय 90 years old सासे आबौ बेखायनो नोंथांमोना बेखौ लोंनायनि गाज्रि मोननाङा ना आबौ नामा बे गाज्रि बुस्थु होमबाबो जेबो मोननांला आरो नामा लोंनांगौ माबानांगौ रावखौ रायला खालायना सैमा अमा होनो नाङा होमबानिया अनजाया आरो होजायाबोथ' आरो आंखौ लेंहरनानै ओइ सेरेब मथ' मोननायनि साथि फैलाय होनबावलायो गाबाव ओमफ्राय दे ना गोरान बाथोन दङ आखाइ सुनो खुवालि ओइलाय सामस दंखायो दे खुवालि सामस नालाय आंनो आखाइजों खननानै जायो आं हे र' दै लायनो आं आखाइखौ एसे सुनांगौ ना खुवालि हट आबौ हानि न'खासोलै जाहानिया आखाइखौ सुलायो आखाइ साखाइ सुलायनानै होयो बेफोरबायदि फिसौखौ अनायसो गोसोखाङालै आंलाय अन्थाइ माथो सिगांबो नोंनो फैसा हरखायो माथो र' सामसबो नाङाबालाय नाङालै एसेल'सो जों ओंखाम जाखांबायमोन ना आबौ आं नोंखौ फैगोन होननानै मिथियामोन नोंखौ फैगोन होनना मिथिया बेखायनोथ' माबोरै आं देदोंमोन दोयो मोजां लोंदो बारा लोंनाङा खिन्थु फेगोन दै मिथिबाय बिराद गुदुं जायो ना मबाइला ना आबौ आंनि भिउवार्सफोरखौ मायबा बुंनोबा ओइ सिगांनि बायसा मा आंनि नायगिरिफोरखौ जेनेबा दा जोंखौथ' सानैखौथ' नुहैसिगोन ना भिडिअ'आव दा नायग्राफोरखौ मायबा बुंनोबा दे बुंहरदो मायबा मोनसे सासुराय खालाय माबा खालाय बिदिनो लोंग्रोनोलै बुंला बुंलि गैया होनदो मानसिफ्रा जों गामिनिया बयबो मोजाङानो होनदों माथो नोंखौ बे बोरायखौबो खावग्लाबला नुलायदों बाबा होनलायदों आंखौ हाबायाव सोरनि हाबायाव जों गामिनि मांग्रा होननायनिया दा नुबोसिगोन दिनै दा नोंखौ नुबोसिगोन दिनै नों मायबा बुंनोबा बुंदो सोरखौ आङो सेरेब लोंदों सेरेब लोंदो खिन्थु गथ' उन्दै उन्दैफोरखौ लोंनाङा होनना बुंहरदोब्रा नों बोरायखायसो लोंदों बेखौ होनदो नामा गथ' उन्दै उन्दैखौ लोंनाथ' आरो फरायनांगौ डिग्रि फरायनांगौ बा जोंहालाय आजियासो खालिनाय बुरा मानु दै इदि नङा जाबोबायबो आबौ आंखौ बोरोदोलै माबा मोनसे साख्रिथ' नाङा आंनो साख्रि मावखाया आङो जिखुनु आङो बिजनेससो मावगोदों नालाय बिजनेसाव साक्सेस जालांथो होननानै आंनो बोर हो दे आबौ रब्रा दा थांनायाव बुंगोन ना दा थांनायावसो दा लोंग्रोनोसै नामा दे होमबा लोंग्रोदो ना लोंनायाव बुंनाया मोजां नङा दे लोंनायाव बुंनाया मोजां नङाथ' आरो लोंदो आबौ ना बरियासे एकदम ग्रद होनलायलायजासे नामा बिसोर आलासियानो थांमारगोन सोरो आंबो थांफानोसै बिसोरजोंनो थांफा दे हा नोंखौ लांफागोन नो गारियाव लांफाखासिगोनब्रा मानसिफ्रा गासिबो मोजां होनो आरो गेमस्रिया ओरैबायदि माबा जाबाय मालाय एक्ट्रिस जाबाय माबाय दे जाथों आंनि फिसौसो ओरैना बुङो आं असेयानो बिबोनाय फिसानि माबानि बै माबा बियो फंबाय सासे दं उन्दै आरो बिल'सै फंबायाबो मालाय बिए फरायगासिनो दं बिए नङा आबौ ITI सो देग्लाय थिफाय आबौखौ खुलुमबाय खेबसे है नाङा जुमाय लोंदोंलै जुमाय लोंनाय ना गोरान मानसिखौ दांना दाङो आं मेगन खानाबाबो गियान दं गियान दं थ' आरो मेगनासो थिफाय देग्लाय बिदिलाय सोरे गेजेराव फाय थिफायब्रा गेजेराव नुदो आबौ नों देग्लाखौ नुदो ना बै लाथुवाया गय बस्था थिफाय देग्लाय बिदिलाय सोरे गेजेराव फाय थिफायब्रा गेजेराव नुदो आबौ नों देग्लाखौ नुदो ना बै लाथुवाया
गय बस्था बिबाबो लाया सालाया आयंआ सोरो ओइ आयंसो ना खोन्दों नङा इलाय टेक्लाखौ नुवाखै टेक्लाखौ मा बुजिनो बेलाय अ बिरखांखौ नुवाखै राजाया थेख्ला सेख्ला आं मिथियालै Tekla şeklam ang içali. थेख्ला सेख्ला आं मिथियालै नाम गाज्रि खोबाथाय बुंनो माबायो ए आं नामा दन्दा नङालै ओ मानसिफ्रा गोजाननिया नोंखौ दन्दा होनजो सोर दन्दा बिलाय बेनो धनिराम बसुमतारी इमान मोजां नाम नोंथ' आरो धनिराम बसुमतारी नोंथांमोना माने जोंहा आबौखौ दन्दा होननानै बुङो दन्दा नङा जोंहा आबौनि नामा धनिराम बसुमतारी मिथिबायना नोंथांमोना जाय नोंथांमोना जों आबौनि आरो आंनि भिडिअसखौ नायगासिनो बिथांमोना आबौखौ सोरबा दन्दा होननानै सिनायोब्ला बा सिनायाब्ला बिथांनि मुङा धनिराम बसुमतारीसो मिथिबाय दन्दा होननाङा ना आबौ बरिया दुमबाया आरो गफुरनिया सथंनिया हाब जोंहा आदासो खथ्थ' मोजां बे मानसिया जेरावखि थाङा लेमलालायनानै लांलाय थस गैया बोरायनाव बोरायबो होनबावासो मानो बोराय होनोलाय खथ्थ' हखत आंबा आबौसो होनो खथ्थ' गफत लोदो लोदोमोन इयो मानसिया ओरैनो बिराद लोदोदोमोनथ' आरो नोङो आंथ' खालमानसि हाबा जासिगोनलै दे जानांगौसो आंनि हाबाया बहा मिथिदो आबौआ आंलाय मा मिथिनो खोनाथाराखै एसेबो खोनादोंबाबो आं गुनु गाना मानसिफोरनि खोथा माबाया आं ओंखायनो गोसो जानानै फैदों मा होनना खोनादोंलै नोंलाय आंखौलाय मा होनना खोनानाय माबा बहाबा मुसलपुर तामुलपुरबो होनलायलाङो नोंसिनि खोथाखौ खोनाया आं माबाया सोर मुसलपुर तामुलपुर होनखोलै नोंखौलाय आवा फाव मानसिफ्रा मा ना खिथायो बेबायदिनो नोंस्रा माथो गेमस्रि हाबा जानो हाबायालाय सम खेत्र हाबा सम लानानै जानांसिगोन बोरा ओमफ्राय जुलि लायाबानो मानसिया हारसिं सेपारेट जानो हायो मा दा माथो फिसाय नायबाबो नायजाया गोसो जानो खानो मोनलायबाय बोरायनियासो नै मोनबावाखै आबौनिया मोनाखै खानाया मोनाखै दङ आबौ नोङो जुमाय सेरेबखौ बारा लोंबाय थानाङा मिथिबाय आंनि हाबासिम थानांगौना नोङो आरामसे आङो हदाय सामफ्रामबो बिदि लोङाब्रा साननै गाहामजों ओंखामखौ बुरजा बुरजा जाना हो मोदोमा सिगांनि बायसा देरनायनि मिथिबाय हा ना ओंखाम जानो दा जाले आं मानो जाबाय आं ओंखाम जाया बै नोंखौ हाबा जासि फै माबा जालाङो आंहा ओंखामखौ जाबाय था आबौ होमबासो नों ताग्रा थागोनलाय आंनि हाबायाव मोसानांगौ ना मा मोसाया मोसागोन दे मोसानांगोन नोङो आंनि हाबायाव माबा जानाय नङा ना मिथिदो आच्छा हाबा जागोन ना माबाव हाबा जागोनाथ' बिथिंनो सोनाबथिं दे जानांगौ जानोसै ना बोसोरनि उनाव जानोसै जा जेराव सुबिदा मोनदों येस मोजां गुड मर्निं हाबा गोथार जुलि जानांगोन आरो माथो आबौ जोंनिया सिगांनि डायलगाव फैलायनोसै गुड मर्निं होनलायदो गुड मर्निं गुड इभिनिं गुड इभिनिं गुड नाइट I love you I love you I love you I love you you होनाबौ बिउ नङाले I love दे I love you बरिया रोङोलै माथो आबौलाय बिराद गोरों आबौ बेसेबांसिम फरायनायलै नोंलाय थाखोथामल'सो आं थाखोथामल' होमबाबो इंलिस रोंबावो जे हपलेस माने मा नों सासे मुर्खनि फिसासो होननाय जायो हपलेस माने ओमफ्राय ननसेन्स डग माने मा आबौ सैमा रास्ता लेसै जाख्रि हिरि नखर जातान आबौदो सोलोंजानासैलाय हाब साबि होनखायोमोन आं डेन्जारानोलै आबौआ
Abo nung mama English nung ang ko purung le abo de. Eish ufu kuku. Manang thalai nai lung khale abo. ราคาหุ่นต้องมีกันยาว Oi ma bere khang de nungya gudunia. Salvari nia ma bania. Mana lesra nia re. Jonga abo ni abo ya lesra ni mon sigang na abo. Namani magami mani. Balaparanche. Oh balapara. Balaparanche. Arum Phải. Nó xin ba mẹ ra bài mi gì ta đi chiêu đi mà xe. Sao chim đi gami, chia rồi miang. Hindi. आपको हिंदी आता है? आपको हिंदी आता है अब आप भीतर जाना है कहाँ जाना रहा है वो क्या चीज है बेमा जीरा मिला है वाह विराट गुरु आपको क्या अभी खाना खाना है आपको? हाँ खाना खा के बना के खाना खा के पी के आ रहा है वाह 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 मेरे दादाजी के लिए आप लोग एक तालियां थोड़ा सा बजा दीजिए क्योंकि मेरे दादाजी खाना पकाकर बनाकर ना खाना पकाकर बनाकर खुद ही खाकर आए हैं और पीकर भी आए हैं वो भी बता रहे हैं मेरा दादाजी तो फिर आप क्या सब्जी खाए हैं आप? दाल और दाल कुछ नहीं है प्याज काटा है मिर्ची दिया है लहसुन दिया है हल्दी दिया है और सिर्फ दाल से आप खाना खाकर आए हैं और कुछ चिकन वगैरह नहीं था? नहीं कुछ आलू हाँ लेकिन नहीं पकाया नहीं पका है आपको सब कुछ आता है खुद पकाते हैं आप? कभी मुझे भी खिलाना आप अच्छा ठीक है बनाकर यस मैं जो पकाती हूँ उसको तो मैं आपको खिलाते रहती हूँ है कि नहीं? और चाहिए सिर्फ और पीना है आपको? हाय तो दो उसको तो मैं आपको खिलाते रहती हूँ है कि नहीं? और चाहिए सिर्फ और पीना है आपको? हाय तो दो नहीं चाहिए तो पी करके आदमी पगला नहीं होनी चाहिए मैं हमारे भी दिमाग है दिमाग नहीं उनसे खाने के मतलब ढलने से कोई बुरा नहीं आता समझ रही हूँ मैं थोड़ा सा और अभी तो बाठन भी खत्म हो गया चटनी हो गया सिर्फ भी और पीना है देगा तो पिएगा तो देगा तो पिएगा और नहीं देने से रखिए कोई बात नहीं ठीक है मैं आपको थोड़ा सा देती हूँ ठीक है ये है ज्यादा नहीं थोड़ा इलाय ना 아노 울렁는 랑시건다 이세 루드 네 이세로나 이세 랑시 mana Aabwo de kipsi minna Aabwo de Mini mau de 마 자크 마마크 Kulum Yonta bua Antu kurai oh good boy 제이 아보 코르차 ro 코르치가 ngai king humsuna 제이 자ten 산치ten 쇼 जोंनि बे राजाया मोजां जों फरायनांगौ माबानांगौ डिग्री आगबारायनांगोन खैफोरा बेमारा जादासो न'खराव आलो रावनिबो खोथा नांलाय खमलाय दाजाथों माबानांगौ मोजां जानांगोन बिपद आफद दाजाथों खैफोर आफद दाजाथों आंनि फिसौलाया माबाया जोंनि राजाया जै फिसौ Ya bude. Besi bola bunu. Dia nak kerja apa ni? Sakri munba. Oh. Sakri munba. Aabwo nang sakri munba so gunna tikle. Sakase lengno horde bra. Sakri munba so gunna tikle. Sakase lengno horde bra. Manda Aabwo? 10 थाखासो लोंनो. हरगोन ले Aabwo मा 10 थाखा 200 थाखा हरगोन आं मिथिबाय. र' दसेल' ने नोंसा गारिया मोनफैथ'वाखैना अ राजानिफ्राय बेलेग एक्सट्रा ना आंनाबो बोर लाखामबो लाखादो अ दे नो देग्ला देगबाय दे Aabwo
에이 걸치가 제 자튼 살치야튼 마바나 खैफोद आफोद दाजाथों बिनि लामा सामा बेमार आजार न'खराव आलो जाथों गासिबो खैफोद आफोद हिंसा हि दाजाथों माबा दाजाथों इसोर आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि बिपद आफोद दाजाथों बेमार आजार दाजाथों आंनि फिसौआ दङ आबौ आंना आरो मोनसे बोर नांगौ ना ओइ र आंखो ना बोर नांबावगौ आरो मोनसे मा आं बिजनेस मावनो नागिरदों नालाय गोदोर बिजनेस बस लेडि जानो हाथों होननानै दे बिजनेस मावगोन नालाय बिजनेस मावनाय एनजिदा जेखिनि मावनाय बे आंनि फिसौआ जोंनि गेमस्रिया मा मावगोन मिल माबानांगोन नाहरनांगोन सान अखाफोर साना नाहरनांगोन साना नाहराबा मानसिया मा जागोन अखाफोरा नाहरनांगोन बिनि माबाया गासिबो अराय सम मोजां जानांगोन खैफोद आफोद दाजाथों बुरिया आब' 200 थाखा हरगोन आं नोंनो सिन्था खालामनाङा आब' गय जाबायना हा गोथाव गया मोजांथ' मोजाङा सेरेब नांनो सेरेब नांला ना गयथ' जाबाय दै होदो नै आबौ नोंनो राजाया दै होदो आबौ दै आबौ सिन्था खालामना दे आबौ दे मानो गाबदोलै आबौ अन्थावथावनो गाबनाङा आबौ हामा आबौ नों मोजाङै दोङो आं मोजाङै दोङो आरो मा नांबावगौ आबौ गाबनाङा आबौ दे दोनना हो आबौ इयाव गाबनाङा आबौ सना दे गाबनाङा हामा गाबनाङा आबौ दे गाबना दे आबौ दे हामा आबौ आं खुलुमखाबाय माथो आबौ ओंखारनांला नों गारिनिफ्रायनो हरबाय आं दे आबौ दे आबौ दे मानो वर्षम न'खराव नांलाय खमनो वर्षम मोजां जादों माबानांगोन जोंनि साबुन जागोन दे आबौ गेमस्रियाबो नोंखौ गोसोखानासो फैदों सना दहाय नोंदेलाबो मावनो नोंखौ नों हाबा लांबा नोंनि आखाइनि ओंखाम जाहोलांदो दे जागोन आबौ आं संना जागोन ना आबौ दे आबौ गाबनाङा आबौ गाबनाङा सना थादो आबौ दे थांदो दे आबौ दे आबौ जदो आबौ आं फैसाखौ सोना हरनो आबौ हांसो जाहोगोन आं कालि फुजायाव फै दे आबौ दे आबौ दे गाबनांलालै आबौ थादो जदो दे आबौ गाबनाङा सना आबौ गाबनाङा दे आबौ कालि फुजायाव फै दे आबौ फैगोन ना फैया आबौ कालि फुजायाव फैगोन ना फैया आबौ कालि फुजायाव फैगोन ना आबौ दे कालि फुजायाव फै दे आबौ दे कालि फुजायाव फै दे आबौ दे आबौ कालि फुजायाव फै दे आबौ कालि फुजायाव फै बाय आबौ आखाइखौ टाटा खाम टाटा नङा आखाइखौ इदि खालाम नै इदि सोमाव आबौ जदो आं केमेरा खालामदों नोंखौ भिडिअ खालामदों आं नोंखौ आबौ बरिया दे आबौ गाबनाङा सना आबौ गाबनाङा हे आबौ गाबनाङा सना आबौ गाबनाङा आबौ गाबना दे आबौ कालि फुजायाव फै आं फैगोन दे हांसो जागोन नोंखौ आबौ दे बाय आबौ Bye, yes, thank you. Oh, very nice. Thank you. Yes,